Hello friends, welcome back to my vlog. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर। आं दिनै साथा लानानै फैबाय आरोना दुब्लिथिंनि लोगोफोर। ना सारनो नागिरदों जोङो। सारनो नागिरदों माने सालथेमोना सारबायानो आरोना आं दासो थाव लानानै फैदों। 200 थाखानि पेट्रल लाबोलायबाय। ना सारनोसै दिनै मोनगोन ना मोना मिन्थिया आरो। ओइ लोगो सालथेया थाव सोगासिनो दं बिराद गरम लोगोफोर सान्दुंआनो जें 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 जि जोंखादों बाब्रे साथा लानानै फैबाय आरोना गरमावनो ना सारनो नागिरबाय जोङो मोनगोन ना मोना मिन्थिया सफैबायानो नै मोनहां जाबाय ना सारनाय थिलिखौ खबबो सारदों आरो सालथेमोननि खब फुख्रि फिसासानो खब जावनानै दोनदोंमोन नालाय बेयावनो प्रत्येक बोसोर जों सारबाय थायो एसे मागुर सिंगिफोर मोनो आरोना दिनैबा मोनगोन ना मोना मिन्थिया आरो नोंथांमोननो देखायनोसै जाय इन्टारेस्ट दं स्किप खालामा गारा नायलांबाय थादो लोगोफोर आङो ना हमनायखौ आंनिखौ ना सारनायखौ आरो एबा देखायनोसै आं सालथेखौ देखायनोसै आरोना जोंना मेसिना गाबखावगासिनो दं ना सार थांफिनसै माथो सायानो गैया गाइस दैया रानहांबाय नै हमनाय स्टार्ट जालायसिगोन दैया रानहांबाय जा नै एसे दम लादों आरोना ओइ निजोरा फैगासिनो दं दैया बेखौ खोनांसिगोन हा ओइलै नुबाय जोंना खोग्राया सारा दैया रानबाय ना हमनो फैदों हावा लाबाय हारसिंना बेखौ हमबाय सासे जावबानो हावा लानाय नङामोन बे पाइपखौ हमबाय थाबाय आङो नै नाया बारगासिनो दं जमा जाबोबाय बेयाव खोबाय नै सालथेया आलिखौ जोंहाबो ना हमनो फैबाय सान्दुङाव जा गरमखा नुबाय नाखौ ओइलायनि मावदों अखारबाय मागुर नुदां मासेल' नुदां ओइनिफ्राय फैगासिनो दैया रानजोब्बायना एकदम स्रां जाजोब्बाय ओमफ्राय दावबोबायमोन आरो जा गोरि मासे मागुर मासे नुदां गरम रे ना हमनाया स्टार्टिं जाबाय मोखांखौ नुवा गन्थंखौ नुवा नै गरमखाय बाबा नुवानो मोखांखौनो देखायलाय खोमसि गाइस मोनहांबाय बै गिदिरखौ देखायदोब्रा बेवहाय बैखौ एर'नानै ओइ माबा दं सिंगि दं जाबाय माबे खुसिया मागुर नै गावदा मागुर मोनदों सालथेया मोनाखै ओइ साम'सो खुस्रानि आबोनाबो खुस्रा मोनदों ओइलाय ना मावदों बाबा सान्दुङा होथारदोंलै ओइलाय नोंनि थाखाय एसे दं थांदो न होमबा आबोना खर'आव बैयाव नुवाखै नों दैयाव गैयानो गरमथार बाबा होथारदों गरमा
गुरनाया होथारदों गरमा ada usibajोब्बायमोन ना नि नाया बारखोनाय सल फिसा सल जादों माने माहाय नुखोलै ओइलु मावानासो बियो सल गोरलै गोरलै ए बेलेग नाखौ जायो आरोना बियो ना हमग्राफोरा हमबाय नों थांसै नों साथा हमनानै बेरायगासिनो आरोना आङो सिंगिया दाउ होजाबाय आरोना गाबबाय आरोना ओमफ्राय आङो साफा नुथारदोंलै गोलोमनाय जोंनि आब' नोंखौ नुवाखै नोंनि मोखाङा साफानो साफानो नाया नै लोगोफोर मासां मोनदां ना सल गेदेद गेदेद नाय गादाद गादाद आं हमनाय बियो आं हमनायसो साम'आसो बांसिन माथो नायानो गैया गरम खुसिया मासेल' अ मानै ओइलाय बरला बरला नै बिलाय नै खुसियाया ना सलनि फिसाया ना सलनि फिसासो ना सलनि फिसा खिन्थु बेलेग ना गोरि थाङा मा थाङा ना कुन्दुलि ना सारफोरनि लाइनाव थांनो ओंखारबाय बिहा मा लादों नासो मेचिन बानग्राफोरा बापरे आहा मा बान्दों नायदो आहा मा बान्दों पाइप लाबाय आहा पाइप लानानै थांगासिनो दं न'आव दा लाइन थांगासिनो दं ना सारखांबाय ना हमबाय बाबारे खोमसि जि गरममोन ना जाथारला गरमाव स्कुलनि सासेया थांबाय गावदाङा आवगायाव फैदो माबा फैदो जाथारला नामा ओंखाम उखैनानै फैदो गरमथार सान्दुंआबो होख्लायलायबाय नै जा सान्दुंखा बाबारे लाइन आहक नै न' मोनफैबाय गरमथार जारुआ मा मावदों नै मा खालामदों नों जारु मावग्रा ना मावग्रा नुवाखै बा न' लिरदों साफा खालामदों मालाय न' सफैबाय जोंना गुखलिया रागा जोंदों भिडिअ बानायनायखाय गुखलि राजाया गुखलि मानो भिडिअ बानायबाय थादोंलै नोङो लाजिदों आरोना गुखलि राजाया बेयाव दिनोसै एबार पाइपखौ दिनबाय बेयाव लाबोदो बुस्थुफ्रा
खामफ्लाय दंखायो नै बेयाव दिन्थि दे जांख्रिलायो आरोना सलनाया जोंना नै बिल'सो नामजादा नाया बिल' मासेसो ना थाव एवनानै जानोसै लोगोफोरनि सलनाया एफवा जागोन ना बियो एफवा बारगोन दे एसे जानोसै गोथावनो नै आरो जेबो दंबावोसो जेबाव मानदों मानै मानदों जेबाव जोङो मिथिबायना नुवाखै जेबाव राननाय फालायबा लोगोफोरनि राननिसै राननिसै बेवहाय रानग्रा आरो जोङो लाग्रा नै आब'आ नायदों माखौबा नायगोमाबाय बिहा मा बुस्थु देखायदों ओमफ्राय जाद दं ना सालदे हेल' हायन माबादे हेल' हायन अ आया मा हेल' हायन बो होना Helloan. 11 nama 11 mga to dele ni khali hodo rande de 12 bो होनबाय गोजांदों आयौ जोंना जेमा रानिया गोजांदों नो गरमाव राननाय दावराव जालायबाय नै जोंना माथो बिजा मासे होबाय रानबायलै रानबाय बिनो मानि मालाय बिनो मानि गामोन फाइनालि गाइस न'आव मोनफैबाय लान्थिया जाबाय गरमखाय गरम दुगैनोसै एबार नै गारिया बेयाव स्टेन्ड खालामबाय मा लाबोदों जोङो नै मा फिसा मोनलै थाइगिरजों जानोसै एबार थाइगिरजों फुदुंनानै जानोसै लोगोफोर दा मोनायाव जानोसै दायो लाबोबाय नालाय जानोसै ओंखाम संग्रायाव ओंखाम संग्रायाव लाबोबाय सियाराव दोननोसै लोगोफोर सियाराव दोनबाय आरो जोङो मा लाबोदों एमाव नै एमाव जुमाय संदों नालाय एमाव लाबोफाबाय दा लगायनोसै आरो माबानि थाखाय बिश्वकर्मा फुजानि थाखाय जुमाय संदों नालाय एमाव लाबोबाय 20 टकानि लाबोखाबाय स गाइस टाइम प्लिज लानाय जाबाय आरोना दुगैनोसै ओमफ्राय दा लोगो मोनलायनोसै दसे उनाव 2000 years later जानोसै सलनाया लाबाय ओमफ्राय बियो मा होनोमोनलाय थाइगिरजों नाजों माबाबाय आरोना फुदुंबाय जानोसै टेस्ट खालामथारनोसै जानो लुबैबाय मोजां नङा आगारदों आंनाबोथ' मोननोसै Kau sudah balik. Kau cuci balik. Mungkin aku nak. Mungkin saya siap nak. Kau jadi nak apa? Kalau nak kau ada. Ah, sungguh nak kita mungkin ada sungguh. Ada ada. Saya pun sungguh ada. Mana? Ini jawabannya ni. Mula sampai tadi lagi. Tapi nak sih sih. Saya tahu. Nuh aku kerja bukan lagi lah mendat. Hari ini jangan ini. Ah, ini. Kau lagi. Aku bukan macam. Tak ada semua. Mas punya ada kan dapat yang besar ni. Main mama ni jangan dia nak. Kencang kurang.
Gaban ada sekitar gaban. Siapa saya? Kita kan. Ini mesti sih. Sebenarnya mau nama daun dong. Hai. Apa? Ini saya mama langsung ya bisa kakak beli lagi ya. Aku tanya dulu. Sih, bukan apa ini masuk. Thôi làm thấp. Này sao? Mà bây giờ nó chăn nó đây này. Guys, income zakang na no khadbu pa income songani fry gelum srap sebai ni konla konli full jajaber na sana ni badai legaber ang bijiku bisamone denesai tata